जोंनि बर'नि हादानाव बा जोंनि बर'नि हायावहाय बा हाग्रा बायदियावहाय आदिबासिफोर दिनैनि दिनाव हाबगासिनो दङ। गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ'आवहाय बरायना लाफिननाय जाबाय। थ' दिनैहाय बाथ्राया जोंहा साननैसो सिगां मोनसे गोरोबथा जानानै थांबावबाय, जायखौ बुङो बर' रायजो राजाफ्रा आदिबासिफोरखौ आरोखि ना, आदिबासि माने सावताल ना, बिथांमोना गोजोन गोरोबथा जानानै थांबाय। बिथांमोननि गोजोन गोरोबथा जानानै थांनायाव थिगैनो दं, मोजांबो जादों। मोनसे हाथियार दैग्राफ्रा बेफोरबायदि सानफ्रोमबो माबा खालामनानै थानो हाया, माबा मोनसे नङा माबा मोनसेयाव सुक्तिखौ खालामनो गोनां जायो। नाथाय आं खोनानो मोनदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट हाग्रायावहाय माने खोनानो मोनदों आदिबासिफ्रा गावबा गाव फ्ल'र दाननानै लाखाबाय होननानै खोनादों। खिन्थु बेसेबां सैथो आं बेखौ बुंनो रोङा दे। बे आदिबासि हाबनाया मोननैबो पलिटिकेल हान्जानि एसे गोरोन्थि दङ होननानै आं सानो। मानो होननानै बुङोबा बै समावबो आदिबासिफोरा बिथांमोनखौ बि.पि.एफ. सरकारनि आमोलावबो सोनानै दोनदों। नाथाय नैबे दिनैनि बे गोदान सरकार दानायाव जिहेतु गोजोन गोरोबथा जानानै थांबाय, बे गोजोन गोरोबथा जाना थांनायावबो थांखांनायनि उनावबो दा हाग्रायावहाय हादानाव जों बर'आ हाग्रा एसे सिफायोब्ला बिसोरखौ न' दानफायहैयो, होसोनानै बुनानैबो हरो, मालाबा गावनानैबो हरो, मालाबा बायदिसिना ना बेफोरबायदि खालामना हरो। नाथाय दा गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावहाय आदिबासिफ्रा दिनैहाय गोदान बहानि फैदों, झारखन्डनिफ्राय फैदों, एसामिस रोङि बेफोरबायदि मानसिफोर आदिबासिफ्रासो हाबनानै दङ होननानै खोनादों। नाथाय बेयो बेसेबां सैथो आं बेखौ बुंस'नो रोङा। थेवबो हादाननि मानसिफ्रा जिहेतु आंनाव फन खालामनानै बुंहरदों, এই हिसाबै जोंहा बर'आ साननो गोनां जानानै फैदों। एसे साननाया मोजां। जोंनि बर'नि दैदेनगिरि सोरबा बै पार्टियानो होन बै मोनसे पार्टियानो होन, नोंथांमोना साननाया मोजां। आरो बेफोरबायदि गेंग्रें गुंग्रुं जाद्लायबाय थानायखौ बर' रायजो राजाफ्राबो बारा सुखुवा बा हामजाया बा मोजां मोनाखै। दिनै आदिबासिया दिनै हाग्रायाव हाबनाय लगे लगेनो बिथांमोनखौ जेबो खालामा। मानो? जों बर'आ दिनै मोनसे जायगायाव हादान लानो होननानै जों बर' रायजो राजाफ्रा बहाबा न' गैजायिफोर बेसेराफोर दिनै हादान दानहैयोब्ला दिनै बिथांमोनखौ होखारनो बा बायदिसिना उफुद्रुग खालामनानै होखारहरो। आरो बेफोरबायदिनो जों बर'फ्रा मानिनानैबो थायो। नाथाय आदिबासिफोरखौ मानिहोनो हाफेरदोंना? आरो बै समावबो होखारनो हाफेरदोंमोन ना फरेस्टआव थानायफोरखौ? नाथाय बै समावहाय दा जेसेबां फरेस्ट लेन्ड रेभिनिउ हाबनानै थानाय बिथांमोननाव कारेन्ट थांबाय मा थांबाय, बेफोरखौ होखारनो हागोन ना? कारेन्ट थांनाय लगे लगे बेफोरथ' होखारनो हानायनि मोनसे लाइनाव गैया, हानायबो नङा बिसोरखौ बेफोरबायदि। थ' जा साननांगौआ बेनोदि लेंसुं, जायखौ बुङो हाग्रायावहाय लेंसुं होननाय मोनसे जायगा दं, बे साइडजों आदिबासिफ्रा हाबबाय होननानै आंनो बै साइडनि बर'फ्रा फन खालामनानै बुंहरबाय थादों जे आदा माब्रै जानांगौ जाखो। जों हादान एसे दाननो थाङोबा आदिबासिफ्रा बुङो बियो जोंनिसो, बोरला थिर लानानै बजा बोरला थिर लाबाय, जोंनिसो सिखा रुवा लानानै थाबाय, बे फ्ल'रा जोंनिसो, नोंसोरनि नङा, जों मालाबानो दाननानै दोनखानाय, नै बेफोरबायदिसो बुंग्रा जाजोबदों। होनबा दिनैहाय बर'फोरखौ मा सिस्टेमाव मा खालामनो नागिरदों? जों मा समनिफ्रायनो दा जों बुंनानै लानांगोन, दा बर'फ्रा दावहा नांग्रा हारिसो होननानै बुंना लानांगोन। थैनोखौ गिनो रोङै बर' जाथि होननासो बुंना लानांगोन। मानो होननानै बुङोबा खोलोब मोनसे नांफिननांबावनांगोन नामा? खोलोब मोनसे आरोबाव बेफोरबायदि जाफिननांगोन नामा? आं बेखौ सानबाय थादों। सोरबा दैदेनगिरिया मा सानदों बे बिथांमोननि खोथा, सोरबा दैदेनगिरिया मा सानदों मा मादों बे बिथांमोननि खोथा। खिन्थु आंनि साननाय आरोखि
मालाबा बेफोरखौ साननानै गिनायबो मोनखाङो आङो। जों बर'आ बै समावहाय जेब्ला उदियासल बिफुनाय समावहाय बे समाव जों जेरैबायदि खारनांदों, खाखि ड्रेस गानना फैनाय नुब्लानो एरखेना थानो गोनांमोन। बै समाव ओरैबायदि गियोमोन बर'फोरा। बे समाव हाथियार दैग्रा आर्म्स दैग्रा बर' आफाद गैयामोन। बे समाव गिनाय फैयोमोन। दा सेम बेफोरबायदिया जाफिनगोन नामा? आं बेखौ सानफ्लांबाय थायो। सोर मा सानदों बेखौ बुंनो रोङा। खिन्थु दिनैनि दिनावहाय ना, आदिबासिफ्रा हाग्रायाव हाबजोब्बाय। बिथांमोना जे जायगाजों आदिबासिफोर दङ बेजों आदिबासिफ्रा हाबलांखासिगोन। आरो बेखौ नों आंहाबो हमथानोबो हानाय नङा। नों बर' जाथिया, नों बर' हारिया हाजार नों सोरबा माबाया खुंथायावनो था, बैबो था होबथानो हानाय नङाखौ आं नुहुरगासिनोबो दङ। हानाय नङा होननानै आं सानो आरोखि। थ' भिडिअ'आ बारा गोलाव नङा। आं दिनै गोबां खोथा बुङाखै। आंनि खोथाया दिनै सोरनिबा थाखाय गोनांथि जायाखै जानो हागौ। खिन्थु आं सानो जे गिख्रंनाया आंनावबो समखिनाय मोनसे फैदों। खारन जों बर'फोरखौ लानानै, दिनै आदिबासिफोरखौ लानानै साननो गोनाङा जों माखासे बारा जादों होननानै आं सानो। जोंल' नङा, बर'नि दैदेनगिरि BPFल' नङा, UPPLल' नङा, BPF मोननै हान्जाया साननो गोनाङा बारा जादों। नाथाय दिनै पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफोर कयेकजन बिथांमोना गावजों गावनो एसे एनै सोंखारिलायबाय थायो। जायो बेफोरबायदियाबो नङा नंखाय पलिटिकेल हान्जाफ्रा सोंखारिलायो, बुंलायो, लेथ्रा सोंखारिलायलायो। कंग्रेसआबो BJPखौ गाज्रि रावजों सोंखारियो। BJPआबो कंग्रेसखौ गुबुन रावजों सोंखारियो। नाथाय बिथांमोना क्षमा बिनांगौ होननानै बुंफिनो दै। नोंथांमोनानो नाय, गासैबो बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोना नाय, जुदि BJPआ कंग्रेसखौ माबा मोनसे बुंदोंबा, कंग्रेसआ बिनि एगेन्स्टआव खोथा बुंनाय लगे लगे बिथाङा राजहुआ भाबे क्षमा बिनांगोन होननानै बुङो। मिडियानि गेजेरजों बा माबा मोनसेनि गेजेरजों क्षमा बिनांगोन होननानै बुङो। नाथाय बेफोरबायदिखौ जोंनिया मा होनबावो, सोरबा दैदेनगिरिफोरखौथ' ओरैबायदि खोनासंजाथावि राव बाहायो। बिबथैनि बैसो, बिफानि बैसो, पलिटिकेल हान्जायाव दङ नालाय, बेफोरबायदि मानसिखौ बेफोरबायदि ओरैबायदि गाज्रि रोखोमनि जाय सोंखारिग्राफोर, बेफोरबायदि आरोखि। ओंखायनो बेफोरबायदि सोंखारिलायाबा मोजां जागौ। नोंथाङा बैफोरबायदि सोंखारिनायखौ दोनथ'नानै जोंनि बर'नि हादानाव बा जोंनि बर'नि हायावहाय बा हाग्रा बायदियावहाय आदिबासिफोर दिनैनि दिनाव हाबगासिनो दङ। बिथांमोना मैया दाखालिसो गोरोबथा जानानै थांदों। बिनि गेजेरावनो बिथांमोना हाग्रायाव खाबुखौ लादों। आरो मोनसे खोथाखौ आरो फंसे खोथाखौबो सानबाव जे आदिबासिफ्रा सानसे समाव बिथांमोनाबो आबै आबौनि रावफोरखौ, बाथ्राफोरखौ फोथायो। बिसोरबो जौ लोंनानै गोग्लैना बायनानै थैनानै थादलाबायो। कलेरा बेराम जाब्लानो बिथांमोना बावहाय भुत दङ मा दं बेखौ फोथायग्रा मानसि दै। बेखौबो नाय, डेभेलप जायाखै बिथांमोना आदिबासिफ्राबो। बिथांमोनखौबो पलिटिकेल हान्जा मोननैबो नायनाया मोजां। जे मोनसे जाथिखौ, मोनसे हारिखौ गादबना दोनथारनानै बिथांमोनखौ मोननांगौ मोनथायनिफ्राय बोख्रबजोबनानै जुदि सोबख'जोबनानै लाखियोबा, होनबा नों हारिया बेसेबां डेभेलप जागोन आरो ओमफ्राय बेसेबां गोजौ थांगोन, बे खोथाखौबो सान। बे बिथिङावबो नायनाया मोजां होननानै आं सानो। थ' लोगोफोर, आंनि भिडिअ'आ गोलावबो जाबाय। सोरखौबा जुदि गोसोआव नांनाय बा खर' मेलेमाव नांनाय खोथा जुदि बाथ्रा बुंबायबा आं बावहाय क्षमा निमाहा बिनाय थाबाय। थ' लोगोफोर, आं भिडिअ'खौ बारा गोलाव खालामनो सानाखै। बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।